চাম্পলাই এলাকাও চিনি পূর্ব লক্ষীপুর এডিসি ভিলেজ आंनि हरक खनाखा अरने अपारागो चिनि मायं अरो कथं अरो फायै नवरक सबायखा तै अरो मायरक ब्रो नक्स खायखा आबो खनागै आं तिन हजात के रमा फायखा अरो आं लिस्ट नुखा प्राय 25 फेमिली 25 जन ब्रो एफेक्ट नखा ब्रो नवरक सबायजाखा आबो ति जों दाउ भेरिफिकेसन खाय दंगो अरो जों चिनि 9 जन चिनि फरेस्ट डिपार्टमेंट होइते और बरो ताबक डेभलप खायजाखा बरो तंगनाय बरो गार्ड रय तंगनाय आबो जों अर्डार रेखा गांखा गावो तिनि आं हेसे फरेस्ट मिनिस्टार तिनि तिब्रासानि बागै आं वानसावनाय आं बरो साखा जे क्षतिपूरण आबरो नाबो जों चेष्टा खालायनाय आं अलरेडि तिनि सीएफ नां साहका जेते लोकालनि बरो भाइनो जे अलरेडि सब साइज खायनाय बागै मासामांनि सिगां आरो टेम्परारि बेसिस आं आरो वास खायनाय बागै वास गोनां आरो निउ खायनाय जों सालायखा आं खागावो अबोथ' अनेक समस्या एकदम ओङै दङ आबोना जों अ समस्यानो बाहायख्लाय जों मोकाबेला खायनाय जों सरकारि भाबे आबो चिन्ता खाय दङ अबयसे बेलेखे दुर्भाग्य दिनै जों आरो दिनै स्पेशली आरो दिनै अ एलाका महरनपुर एलाका अब एफेक्टेड दङ और प्राय 18-20 दा बर मायं दङ आबरो जों भबिष्यत बाहायख्लाय जों आबोनो जों सालाय दङ आं खागो दिनै आं दुख प्रकाश लायो जाहाथे भबिष्यत अफाय दांथों ते आबोनि बागै जों प्रिकसन जों नानाय आसुगना हामबाय सर जे अमहाय जे मायं कुथुं जे बलंनि जे तंतंमनि अबरनो बुसखांगो जे अमहाय के मुरगि बुसुक दिन तंगिते बरनो तामख्लायनाय जे आबोथ' जोंनि डिपार्टमेन्ट चिन्ता खालायनाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट जों वान सहि दङ बाते बरनो बजा जों रिफ्रेश खालायमानो बा बस सिस्टेम खालायै जाहाथे साधारन बरकनि क्षतिपूरण क्षतिङिया जात जों बस सिस्टेम खालायखायनायबो जों जों डिपार्टमेन्ट हयते जों अनेक बार सालाय दङ जों वान सहि दङ आरो जों दिनै इभेन दिल्लीआव जों साहका जे एलिफेन्ट प्रटेक्शन बागै खायसे जों प्रजेक्ट तैयारि खालायखा आरो खायसे एलिफेन्ट पइन्ट जों खालायनाय बागै इभेन जों दिल्लीआव बाहायनो आ प्रोजेक्ट न जों रहैदों बरनो बिसि दाक्ति बनि तंग थाइरक जे ताबुक नुकमानि आतंग थाइरकनो सुनाम बैदिनानि बागि वानसुक जों मेडेल खायनाय एक सप्ताह बिसिनि जों सालाय दं खायनाय